लकेल दाउ फ्राया मोनबाय वाव टेस्टि लकेल दाउ जि मेजेमखाहाय नै हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर आङो दा साहा फुदुंगासिनो नै साहा लोंग्रोसैलाय आरो लोगोफोर नोंथांमोनखौ नै साहा फुदुंनायनिफ्रायनो बरायहरनाय थाबाय आरो साहा फुदुंनायनिफ्रायनो नै ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आं दिनैहाय नै लोगोफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नै आङो दा साहा फुदुंगासिनो आरो सनाफोर नै फुदुंदों आंहा नै साहा लोंग्रोनोसै मा ओंख्रि सङो बेखौ नोंथांमोन एसे दिन्थिनोसै आरो साहा लोंग्रोनोसै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनाय स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि चेनेलजोंसो सोरबा गोदान नायसनबा प्लिज अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आङो साहा लोंखांबाय आरो संनाय खावनाय स्टार्ट खालामनोसैलाय आरो एबार नै दालि सुनानै लाबाय दालि जल संसै ओरैजाय गुमै दाउ सावगासिनो दिन्थिनोसै आं दाउ सावगासिनो गुमैया लकेल दाउ आरो न'नि दाउ सावगासिनो गुमैया दाउ जानोसै आरो सानफ्रामबो अमा बेदर जागासिनो ना दिनैहाय नै न'नि दाउखौनो मासे हमबाय आरो लोगोफोर बोथोरा जि गरम नालाय ओमफ्राय दिनैहाय अमा जानो बाबाय आरो दाउखौनो जानोसै दाउ सावगासिनो दाउआ एसे गिदिर सेरसेनि एसे बारगोन आरो गिदिरानो दाउआ दाउ फुगासिनो गुमैया आलुजों जानोसै ने दालि सुखाबाय आङो आलु दाउ दरसेसो होनोसै आरो आलु दाउ ओमफ्राय दालि जल संसै दालिखौ सुनानै दोनखाबाय सिख्लाय दं नामा सिख्लाय गैया बे एसे देरथाबायना ओंखायनो बारा सिख्लाय जाला बिदिया दाउ गोरलैबासो सिख्लाय जायो जागोन दंखायोलै गोरलै गैया आरोखि दाउ फुबाय जोंहा लोगोफोर रुहैग्रोनोसै दालि रुग्रोनोसै आङो दासो दाउखौ सावगासिनो आरो गुमैया दालिखौ रुग्रोबाय आं लोगोफोर आङो दालिया रुबाय आरो लोगोफोर आङो दा थाव सेरफिननोसै सारायाव सामब्राम सेरनानै होनोसै आरो दालि सामब्राम एवनाय जाबाय लोगोफोर दालियाव होनोसै आङो थाव सेरबाय लोगोफोर दालिखौ थाव सेरबाय आरो एसे उनाव मोनसिगोनलाय खोबहाबनानै दोनसै एबार दाउ एवनोसै लोगोफोर नै गुमैया गोदाखांनानै होफैबाय आंनो दालिखौ थाव सेरखांखाबाय एबार दाउ एवनोसैलाय नै थाव दुंबाय
जानोसै लोगोफोर। दाउ एवबाय लोगोफोर। अरदाबावसो संफिनबाय आङो गेसाव थाव सेरनानै। अराव बनखौल' संबासो मोजां मोनो आङो बेदरफोरखौ। मस्ला मस्लि मोजां एवखानोसै, एवखांनानै दै होनोसै। खारै एसे होबाय आङो। सामब्राम गुफुरजों बानलु फिसा देनाय। मस्ला मस्लि सामब्राम गुफुर होनानै दसे गोबाव एवनोसै खोबहाब खोबहाब। दालिया मोनबाय आंना लोगोफोर। दालि जला जाबाय। लोगोफोर आंना दाउ एवथ्रमनाय जाबाय, आङो दै होनोसै आरो। फ्राय लोगोफोर लकेल दाउ। बानलु देनायनि थौसिखौबो आखायनानै जब्ब'। खोबहाबनानै दोनसै दसे। बे आलु दरसेखौ हरनोसै आङो दाउ फ्राय। आलु दरसे होनानै संसै दिनैहाय। लोगोफोर आंना लकेल दाउ फ्राया मोनबाय। वाव टेस्टि टेस्टि लकेल दाउ। जि मेजेमखाहाय नै। मोनबाय लोगोफोर, जानोसै। नै लोगोफोर आङो ओंखाम खुरबाय, ओंखाम जानोसै। नै दिनैनि ओंख्रियानो आलु दाउ फ्राय, दालि जहल, नै आलु फान्थाव लाब्रासोहाय सनाफोर। बेजोंनो जासाबनोसै लकेल दाउ आरो न'नि। जानोसै आरो लोगोफोर। लकेल दाउ नालाय लोगोफोर, बरिया टेस्टि। लोगोफोर आङो दा जागासिनो, जानोसै। लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै सनाफोर। बाय बाय। नै आङो दा ओंखाम जानोसै।